दिनै बे गोजोन मोनाबिलि समाव आंनि बे जिबि गार्डेनाव आंनि गोजाम बन्धु सेंग्रा बैसोनिनो जों एखेलगे मेथाइ खनलाबायोमोन मुस्रि दीपक बसुमतारी बिथाङा आंनि नखराव बिथाङा फैनायखाय दोंसे बिथांनि गोजाम मेथाइखौनो एसे खोनासंनायनोसै। जों आबसुनि दिनाव मोनसे समाव जेब्ला जोंनि आबसुआ बरपेटा डिस्ट्रिक्ट आबसु महरै दंमोन थेवब्ला जों पाकासुरिय आन्चलिक अर्थात PSS फरायसा आफादनिफ्राय कालचारेल सेक्सनाव बिथाङानो लिड लायोमोन आरो आंबो बिथांनि लोगो थाफायोमोन। कम्पिटिशनफोराव जों ग्रुप सं बायदिसिना लाङोमोन आरो बे खोथाया एसे गोसोआव फैदो। बिथाङा जाबाय दीपक बसुमतारी दोंसे मेथाइ खोनासंनोसै दिनै गोजोन मोनाबिलि समाव। Masina